खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 3 नभेम्बर 2020 मंगलबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय नयदायाव सासे 42 बोसोरनि आइजोआ सानै फिसाजोजों लोगो नांना गावनि 50 बोसोरनि फिसायखौ बुथारदों। जाथाया सोराङाव फैयो जेब्ला शुक्रबारनि फुङाव गोथै सहखौ नयदानि मरना बास स्टेन्डनि उनाव थानाय दंग'आव मोनो। पुलिसनि सोंनायनि फिननायाव हिन्जाव आरो बिनि फिसाजो सानैया गावसोरनि सायाव इनाय अयथासार खालामबाय थानायनि थाखाय बुथारदों होननानै बुंना लादों। लोगोसे वेस्ट बेंगलनि नादिया जिल्लानि गियासपुराव बिजयशील मुंनि बिजेपिनि खामानि मावग्रानि दंफाङाव आलायनाय गोथै सह मोन्दों। बिजयनि न'खरनि मानसिफ्रा मार्डारसो होननानै दाबि खालामदों आरो बिजेपि पार्टिया गुबुन पार्टिनि मानसिफोरखौ बुथारदों होननानै बुंदों। दा बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गुबुन फारसेथिं दीपिकानि टेलेन्ट मेनेजार करिश्मा प्रकाशआ एनसिबिनि सिगाङाव फिननाय होनो ओंखारालासिनो खारखोमा थानायनि जाहोनाव एनसिबिआ बिनि बिमा आरो कावान टेलेन्ट एजेन्सिनि बिगोमा खामानि मावग्रा लोगोफोरखौ एनसिबि अफिसाव नुजाफैनो थाखाय अर्डार होदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय आसाम गभर्नमेन्टआ एसटि अबिसिनि थाखाय पस्ट आरो प्रि मेट्रिक स्कलारशिपखौ खावलायबाय। क्लास 9 आरो 10 आव फरायनाय आसामनि एसटिफोरा प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो क्लास 1 to क्लास 10 सिम जाय बिथांमोना अबिसिनि बिथांमोना प्रि मेट्रिक स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। एसटिनि साय अबिसिफोरनियासो साबसिन नङा होमबा लोगोफोर। गुबुन खौराङा जाबाय हिजबुल मुजाहिद्दिन उदखारि आफादनि अपारेशन चिफ साइफुल्लाह मिरआ रबिबाराव जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव सिकिउरिटि फर्सफोरनि आखायाव थैनांगौ जाबाय। रियाज नाइकआ सिकिउरिटि फर्सफोरजों गावथारजाखांनायनि उनाव बेनो आफादनि अपारेशन चिफ महरै दंमोन। दा बेखौबो गावथारबाय आरो गोदान अपारेशन चिफ ओंखारलायगोन। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय लादाखआव आर्मिनि डक्टरफ्रा 12,000 फिट गोजौआव सासे जवाननि अपारेशन खालामना एपेन्डिक्स बोखारना जाफुंसार होना गोदान रेकर्ड बानायदों। बे अपारेशनखौ 3 डक्टरनि टीमा खालामदोंमोन आरो बिथांमोना बे अपारेशनखौ खस्थ' मस्थ'नि गेजेरजों जाफुंसार होनो हादों। लोगोसे दिल्लीनि जाहांगीरपुरी पुलिस स्टेशननि सिङाव खामानि मावनाय कनस्टेबल सारेन्डारनि सार्भिस पिस्तलजों कनस्टेबलनि सासे लोगोआ लामायाव जानाय नांलायनायखौ लाना सासे 22 बोसोरनि सेंग्राखौ गावनायनि दायाव कनस्टेबलखौ एरेस्ट खालामबाय। जाथाया दिल्लीनि बाबा हरिदास नगराव जादोंमोन आरो बे जाथाया CCTVआवबो सेबखांजानानै दङ। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन।